सासे बिमाया। जाहारबारि ओनसोलनि सल' आरो गामिनि आइया। गाबो बियो हारसिङै थायो बियो हारसिङै। हारिनि थाखाय जिउ बावनानै जे गोबां अल्ड बड' स्टुडेन्टनिफ्रायनो गोबां जिउ बावबोबाय आरो एक्स बिएलटिनिफ्रायबो गोबां जिउ बावबोबाय आरो एनडिएफबिनिफ्रायबो गोबां जिउ बावबोबाय हारिनि थाखाय सोमावसारनानै। दुखुनांथाव बाथ्राया बे, रायजो राजा नोंथांमोन, जे जोंहा आलादा रायजोखौ दासिमबो मोननो हायाखै। रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ बयखौबो बोराबनाय थाबाय। दा बे समाव रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअआवहाय जे जोंनि हारिनि जायगा दुखु गोनां जे मोनसे जिउनि जारिमिन, जे सैथो जारिमिन, जे मोनसे जे गावनि जारिमिनखौ जे बिथाङाहाय मेथाइजों रोजाबनानै दिन्थिदों। मानो होनोब्ला दानि जुगावहाय नों आं बुंनानै, खुगाजों बुंनानै रावबो खोनासंला बारा। दा मेथाइजों गावनि जिउनि जारिमिनखौ, दुखु दाहाखौ दा मेथाइजों दिन्थिनानै होयोब्ला बांसिन खोनासङो आरो बुजिनो मोनो। दा रायजोफोर, जोंनि बर' हारिनि थाखाय जे आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनानै हाग्रायाव थानानै 34 बोसोर जे गावनि न'खरनि फेमिलिफोरखौहाय नागारनानै दा बिथाङा झारबारिनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट। दुखुनांथाव रायजोफोर, जे बिथांमोना हारिनि थाखाय जिउ बावसोमदोंमोन। दा जिउ बावनोबो गोनां जागौमोन बिथांमोना। दा फैयै फैयै गोबाव सम हारिनि थाखाय जे 34 बोसोर सोमावसारनानै 10 बोसोरनि बारा दा जेलाव दा थानानै जे नैबे बिथाङाहाय जे दाख्लैसो जे गबोदों क'क्राझार कर्टनिफ्राय, जे एनआइए केसनिफ्राय उदां जाबाय। दा सिगां बिथांमोना सेन्ट्रेल जेलावनो दंजोबोमोन, बेनिफ्राय क'क्राझाराव लाबोबाय। दा बिथांमोना बेल मोनबाय। दा दुखु गोनां बाथ्राया नैबेसो, दा बिथांनि अनजालि बिसियाबो नागारलांबाय, दा गुबुनजों थांबाय। गुबुनजों थांबाय होनदों। खोनानायावहाय बिथाङा बुंदों फैफिनसिगोन। गावनि अनजालि बिसियाहाय फनजों खबर हरदों। मानो होनोब्ला गोरोन्थिया बयनाबो जाखायो। दा गोरोन्थिखौ सुद्रायनानै लानायासो बेनो मानसिनि देरसिन। दा बिथाङा गावनि सुखु दुखु दाहाखौहाय, न'खरनि जेंनाखौ दा हारिनि थाखाय गोबाव सम दा बे गान्दा बसुमतारियाहाय आरो जेलनि आलासि महरै थाबोनानै दा उदां अख्राङाव फैनानै गावनि दुखु दाहा जिउ जारिमिनखौ मेथाइनि गेजेरजों रोजाबनानै खोन्थानाय थारैनो दुखु गोनां आरो दुखु नांथाव। बर' जानानै जोंनि हारिया एसेबाबो दुखु मोनगोन, बयबो दुखु मोनगोन एसेबाबो। नाथाय आं भिडिअनि गेजेरजों बे बाथ्राखौसो बुंनो सानदों जे गोबां जोंनि हारिनि दावहारु बिथांमोना, फ्रिडम फाइटार बिथांमोनाहाय हारिनि थाखाय सोमावसारनानै जेलाव थाबोनानै खायफाया जिउ गारबाय, गोबां जिउ गारलांबाय। नाथाय दासिमबो जे जोंनि गेरेमसा हारि बड'फानि सिमां जे आलादा रायजो बड'लेण्ड दासिमबो बे जाफुंसाराखै। दा बेसो दुखुनांथाव आरो बड'फानि सिमाङा सिमाङैनो थालांगोन नामा? जोंनि बर'नि हारियाव दुखुनांथावसिन बाथ्राया बेनो आरोखि, जोङो माब्ला रायजो मोनबावगोन? दा बेनो आरोखि रायजो नोंथांमोन, जे हारिनि थाखाय जिउ बावनानै जे गोबां अल बड' स्टुडेन्टनिफ्रायनो गोबां जिउ बावबोबाय आरो एक्स बिएलटिनिफ्रायबो गोबां जिउ बावबोबाय आरो एनडिएफबिनिफ्रायबो गोबां जिउ बावबोबाय हारिनि थाखाय सोमावसारनानै। दुखुनांथाव बाथ्राया बे, रायजो राजा नोंथांमोन, जे जोंहा आलादा रायजोखौ दासिमबो मोननो हायाखै। दा गान्दा बिथांनि मिलौदो देंखो जे गिटारजों खननाय गावनि जिउनि जारिमिन दुखु दाहाखौ बे मेथाइनि गेजेरजों फोरमायना होबाय, जाहाथे बयबो खोनासङो, बयबो बुजियो जे बिथांनि दुखु दाहाखौ, न'खरनि जेंना, दा हारिनि थाखाय बिथाङा हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय जे दावहा नांबोनानै दा गावनि न'खरनि फेमिलिया आलाय सिलाय आरो खौसेथि गैयै दुखु गोनां जिउ जारिमिन। दा नोंथांमोना बे मेथाइखौ खोनासंदों, अब्ला नोंथांमोना एसेब्लाबो दुखु मोनखागोन। दा नोंथांमोना खोनासंग्रोदो आरो नोंथांमोना मा बुजिदों मेथाइआवहाय कमेन्टआव फोरमायबानो जाबाय। जै बर' हारिनि जै। जाबाय। मासे बिमाया। जाहारबारि ओनसोलनि सल' आरो गामिनि आइया। सासे बिमाया। जाहारबारि ओनसोलनि सल' आरो गामिनि आइया। गाबो बियो हारसिङै, थायो बियो हारसिङै, रावबो गैया बेहा बे संसारा। आइनि मुङा लाइसि, सल्ल'हार गामिनि। आफा दंमोन जोंहा, दावहारुमोन आफाया, बुथारलांबाय सुथुरफ्रा लांगोनाया। बुथारलांबाय सुथुरफ्रा लांगोनाया। गाबो आइया हारसिङै, आइलि जाइलि, थायो आइया हारसिङै, फाग्लि बायदि। फंबाय दंमोन जोंहा, दावहारुमोन फंबाया, फंबायनि मुङा बिखौसे। फंबाय दंमोन जोंहा, दावहारुमोन फंबाया, फंबायनि मुङा बिखौसे। बुथार जाबाय आलाय सिलाय सिखोना जाहार हाग्राया। बुथार जाबाय आलाय सिलाय सिखोना जाहार हाग्राया। बिनानाव दङमोन आंहा, बेंतल थुख्राजारा हाबा जाहैदोंमोन आंनि बिनानावा। बिनानावनि मुङा सबितामोन, बिदानि दुखु दाहाखौ सहायनो हायैया बेमार आजार जानानै थैनांबावबाय, बेमार आजार जानानै नागारलांबाय। रावबो गैला जोंहा, आइजों आंजोंल', रावबो गैला जोंहा। आइजों आंजोंल'। समेला रमेला, नोंसिनि दखाना आर'नाइ फालि बायनानै लायदोंमोन नाया, नेनानै दङ आइया जाहारबारि बासस्टेना, नेनानै दङ आइया न'नि लांगोनाया।